nahar mong ke omono je chini bubagra bai file khaijak Supreme Court o chini BC election no ruksawi Supreme Court o case khalaika जों 6 তারিখ অগাস্ট 2025 কেস নাম্বার রিট পিটিশন নাম্বার 0000786/2025 কেস রেজিস্টার্ড আর ওংখা 14 তারিখ ও মাসনি আগস্ট 2025 এই পিটিশনার তো চিনি বুবাগ্রা ওয়ানসুকা তিপ্রাসারকনি যে কনস্টিটিউশনাল যে সলিউশন একে কনস্টিটিউশনাল রাইটস जों जे अधिकार मानना दंमानि भारतनि संविधाननि बिसिंथै या जों अधिकार मानियाङै दङ जेटा स्पेशली चिनि बिसि इलेक्शन नानि दंमानि 4 बछर ngै दङ दाबो इलेक्शन खालायजाया aboni bagino जों हाई कोर्ट आवबो केस खालायका हाई कोर्ट अलरेडी अर्डार ओंजा जे दाक्ति के इलेक्शन खालायनायनि बागै बिसि इलेक्शन किन्तु तामनि बागै इलेक्शन डिपार्टमेंट ओ जगा चिनिति प्रसारकनि जे रां पैसा थांनानै बिसि जरा इकोनॉमिकली जों बेलेखन डिप्राइभ ngै दङ aboni बागै दाक्ति इलेक्शन खायदिहिन साजाकमानि यागुलोबो खालायलिया इलेक्शन के ताबुक सुप्रीम कोर्ट जों सालायनो बुबाग्रा बाय इलेक्शन कमिशन निथानी ते त्रिपुरा इलेक्शन कमिशन चीफ इलेक्शन कमिशन जत्तो निथानी चिं सुप्रीम कोर्ट केस खामिनि परे ताबुक सुप्रीम कोर्ट अमनि इशू खायका इलेक्शन कमिशन जे हाई कोर्ट जे अर्डार रिजेक्ट मानी आबनो दाक्ति 4 सप्ताहनि बिसिंगनो 4 वीकनि बिसिंगनो ओ इलेक्शन नो दाक्ति खायदिहिनै नोटिस रिजाका आबो जों सायमानो कै आबनो जों बुबाग्रानो बेलेखनो हामबाय मारियो जों सायमानो चिनि बुबाग्रानो बेबागनो हामजागो पयतो खलायो आबोनि मुलेनो चिनि बुबाग्राबो सामुंखाय दंजाबो जों कोनो दिन कम्प्रोमाइज खलाया हयतो त्रिपुरा राज्योआव इलेक्शन खायना मुसुंजागिया ताङै खालायनाया मुसुंजागिया आबो जों मखल बायथां बेबागनो नुगुइ दङ फियाबा जों कोनो दिन त्रिपुरा सबाय बिट्रे खलायग्ला जों कोनो दिन कम्प्रोमाइज खलायमानिया आबनो तिनि चिनि सुप्रीम कोर्ट केस खायै जों इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया इलेक्शन कमिशन ऑफ त्रिपुरा बरकनो हाई कोर्ट सुप्रीम कोर्ट नि बिसिंथै नोटिस हरजाकमानि आबो चिनि बुबाग्रा दंगैनो जों सम्भबंगो आबोनि बागै त्रिपुरा सालुकरकनो जों अमनो कयनाम जोंगो किसा नायसिंदि चिनि बुबाग्रा हायनो आसुगुइ दंया सामुं खलाय दंगो निनि आनि बागै जत त्रिपुरा सानि बागै जों जाते जेभाबे पंचायत ग्राम पंचायत पंचायत समिति जिला परिषद जेभाबे म्युनिसिपल कॉर्पोरेशन इलेक्शन ngै थांबायका फिया चिनि त्रिपुरा सानि बागै इलेक्शन खालायजाया आबो बेलेखनो सेलें माइसिंसानि कक अबनो बागैनो जों लीगल वे आइननो तो जों बाहायके आगुगैमान जों अबो नाय दङ डेमोक्रेटिक सिस्टेमाव जों फाइटिं खाय दङ जबा खालाय दङ जों लायथांनाय सालो गोबांमा चिनि हकां बालनाय रक एकेबा गोबांमा एनजीओस जेनेक्शन कमिटी अमहाय खालायनायका किन्तु चिनि दफा yok सामानि मानिया गाबोन बागै जों जेहेतु डेमोक्रेटिक कान्ट्रि दङबा जों डेमोक्रेटिक सिस्टेमावनो फाइटिं माखायनाय जबा माखायनाय गै जबा जों खालायलाय दङ थैनांगौ तेबो मा खालायलायनाय चिनि बुबाग्रानि जे स्टेप नामानि अमनो जों बेलेखनो चिनि महाराष्ट्र हामबाय माजानोबो गै तिनि सुप्रीम कोर्ट बाय जे नोटिस रिजाकमानि जे 4 सप्ताहनि बिसिंगनो
नरक ओ इलेक्शन पारि दिहनि ताबुक जों नायसिंलायनाय चिनि रिट पिटिशन फाइल खालायनाय तो चिनि बुबाग्रानो ओमफ्राय चिनि एडवोकेट गौरव केजरीवाल सुप्रीम कोर्ट केस खामानि पड़नो तिनी हियरिंग गई हियरिंगनि ऑर्डर कॉपी तो फायाको हाइपानो जे नोटिस जारी खालायजाका इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया इलेक्शन कमिशन ऑफ त्रिपुरा बरकनो नोटिस रिका सुप्रीम कोर्ट जे हाई कोर्ट जे एज इट इज ऑर्डर रिजेक्ट मानी आबनो 4 सप्ताहनि बिसिङावनो हायकेबा हाति बारब्रैनि बिसिङावनो इलेक्शन खायनानै थंहिनि साका ताबुक नायगोना जुदि इयांकै जों देबो नेक्स्ट हियरिंग रखन जों नायसिंलायनाय फिया उमबायनो सामुं थांगोना हायके मा दंगो नादि चिनि जों अधिकार चिनि राइट मानना बागै जों ताम खालायना जों त्रिपुरा हाई कोर्ट दं बसे हाई कोर्ट ऑफ केस रिबो गावखना जायो दिनै सुप्रीम कोर्ट जों मा खायसिबो गाबुनि बागै जोंनि त्रिपुरासाराव वान सुंनानै नांगौ जों ताम खालायजागै दं जों त्रिपुराव गभर्नमेंट दङै दं हिनबानो जों गभर्नमेंट कुनु दिनाव आसाया ते जों ओ जागाव चिनि एकर्ड जे इमप्लिमेंट खालायनानै बागैसे जों नायसिंगै दं जों सालसा चिनि अ हानि बुसा अ हानि नकफां जों हानि नकफां फानो जों रिफ्यूजीज रगनसे चिनि अधिकार सानै मा दंसो बेलेखेनो खाओ कष्ट मानो बेलेखेनो खा खामो खा दुख नांगौ जों अ हानि बुसा चिन्तानिसे जत अधिकार दं तमनि किन्तु चिनि अधिकारनि बागै जों इलीगल माइग्रेंट्स रगनि थानिसे जों चिनि अधिकार साना नांसियो गाय जों बर थांसोयके आबुनि बागै जों जत त्रिपुरासार लुकुरकनो जतनो जों थानसा दंबायदि अकगनो जों मासाव जों थानसा मा दंनाय हामबो हामियबो जत लुकुरकनो तुइनो जों थानसा दंनानि आबुनो चिन बुबाग्रा जतनो रिक्वेस्ट खायो जरा सालसा अवश्य नायख्लाय दंनाय काइटर गड जेसेबानो हिंदी बो जोंनो सालसा मोथांनाय किन्तु जोंसे थानसा मा दंनाय राग मा दंनाय कुबुय मा दंनाय धैर्य मा रमनाय कारण कायसा एकर्ड आबो इमप्लिमेंट इंनानि आबो फातसाखै इंगै थांया आबो जों बेबागनो सायमानो गै जों किसा मा नायसिंलायनाय धैर्य मा रमलायनाय जाते चिनि बरक चिनि लुकुरक चिनि त्रिपुरासार चिनि अधिकार न मानना तै गै बुबाग्रानो हाइन हयतेसा हामबाय ते थैंक्स मायाफारो जे जोंनो आमसके लगिरि दंमानि बागै जों जेबेबे सुप्रीम कोर्ट ओ केस तिनी कासाजाका जेबेबे तिनी इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया ते इलेक्शन कमिशन ऑफ त्रिपुरा बरगन इशू जारी खायजाका जे नों दा 4 सप्ताहनि बिसिङाव विलेज कमिटी इलेक्शन खालायदि नि जे दागिमु आबो चिनि बागै गाहामनो ते अबनो प्रमाण जों सरकार तंफानो जों कुनु दिनो कम्प्रोमाइज खालाया आबनो दिनैनि इशूनि मेन प्रमाण फाइनान्सियलबो जों बुबाग्रानि बिसिं दिनो जतन साइमन जों एकर्ड जुदि इमप्लिमेंट खालायजायो अबश्य जों आन्दोलन खालायनाय चिनि त्रिपुरासानि बागै जों कुनु दिन त्रिपुरासाय बिट्रे खालाया जों नांखाय जों सरकारनिबो याकारि फायनाय आबो जों जत रेडी दङ शुधु जों सेंट्रल गभर्नमेंट सिमी एकेबा सेंट्रल लो जे आसुक दंनाय होम मिनिस्टर संसिमिसे जों आसा जों बरक बायदिनो कक सावि दङ जों अरनि बाय कुनु ककरि जों डाइरेक्ट सेंटर बाय कक सावि दङ गैतिनि सेंटर जों कक सालाय दंमानि लगे लगे चिनि बिसि इलेक्शननि बागैबो जों सुप्रीम कोर्ट केस खायमानि बायनो जों तिनि अ रिजल्ट तरक मानाय दङ नि सालसा अम हायके नायसिंगि दंखाय त्रिपुराहानि त्रिपुरासार अबश्य सालसा यक्समा माननाय आबनि बागै गोबां बर गोबां राजनीति बदल गोबां कक सारायनो गोबां एनजिओस गोबां पार्सोनल व्यूज गोबां बरनो कक सायदों किन्तु आबरगनो जों आसक खुनजु कान्यावै चिनि बुबाग्रा जे लामातै जोंनो हिमलिवै दङ जों आ लामातैनो थानसाखै जतनो खाबाकसाखै बेसकांगो जों हिमलायनाय और जोंनो कोइनो मुकेश रियांसार जों एलायंस याकारै खेचाव चिनि एकॉर्ड साइन खाइमारो यूजलेस उमखा मुकेश नो नां सारानि मुसुंगो जों एकॉर्ड खाइमानि आसक बालैखौ त्रिपुरा हाव सिमिया सारा भारतबर्षबो गोबांमा एकॉर्ड दङ किन्तु एकॉर्ड इमप्लिमेंट खालायते किजा जरा नांगौ तेसे चिनारो खायतो
kebengnai rok tongoba kebengnai rok tongmani bagui center songbo fatsa khari manya norok shawi mana chini jefro tgs song chini tipra hani tipra sarokno mathangnani bagui edc hapang edc je khlaimani 6 schedule je snamani ajorabo accord ungphano fatsa no accord review jora nangkha ga omhaino o accord bo obosoi jora nangphano salsa sung manna hini central government ni uporo sung asa tongo home minister sung ni uporo sung asa tongo sung salsa obosoi mannai kintu o jagani hapang baile sung kuno manani te asanani kre kintu sung tabuk obono chini bubagrani logio bebakti prasad thansakai basawai tongnani abono chini fan abono chini hatiar thansano chini choba thansano chini ostro amono jototi prasad lukrokno ang poinani muchungo tongbaidi sustokhe jate chini bubagra chini logi tongibo bo khabaya tikhe chini fan krak khai sung thansakai phainai salo tebo kotor chobano sung ma kari lainai ma khlai lainai ge joto lukrokno hambai tei chini bubagrano hambai mario je sung tini supreme court thangoi obo haikhe 4 saptani bisingo election khlaidi hinjakmani abo kongkogya haini bagui sung chini lukrokno joto omo haikino bubagrano logri tonani bagui jotono koyo hambai belakino joto kaham kurung tongbai